आं बे समाव दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। जाय खन्थाइखौ आं खन्थाइनि इसिङाव हाबसोनानै थानाय मोनफा मोनफा बिखोमानि जाय जाहोनफोर, बै जाहोनफोरखौ हमदांनो थाखाय जाय जाहोनखौ आं नागिरनानै मोनदों, बे जाहोनाबो बेयाव थानाय मोनफा मोनफा गोबां बिखोमाजों गोरोबलांफायो, जायखौ आं मोजां मोननानै आवरायनो लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय आंनिबो इसोरमोन। जाय खन्थाइखौ लिरदों सासे गेदेमा खन्थाइगिरि, थुनलाइगिरि उरखावगोरा ब्रह्म। आरो बे खन्थाइखौ जानो हागौ गोबाङानो मोजां मोननानै गोबां कमेन्टफोर होदों फेसबुकआव। गोबाङानो आवरायनो थाखायबो सानदों जानो हागौ। बिनि थाखायनो गुबुन सुबुङाबो आवरायलांबाय। अब्लाबो नाथाय मोजां मोननाया सिमा गैया, जायनि थाखाय आंबो मोजां मोननानै बेखौनो बिथां गेदेमानियाव सोङाबालासिनो आवरायनो लादों। मानोना मोजां मोननायनि मोन्थाया आंहाबो दङ साननानै, बेनि थाखायनो आं मोजां मोननानै बे खन्थाइखौ आवरायनो लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय आंनिबो इसोरमोन। आरो बेनि लिरगिरियानो जाबाय उरखावगोरा ब्रह्म। नोंनि इन्जुराव आलायना दोनजानाय इसोरा आंनिबो इसोरमोन। फारागा बेनोल'मोन, नों आलायदों अन्थाइनि इन्जुराव आरो आं आलायदों गोसो इसुंनि इन्जुराव। आंखाल गैयामोन आंहाबो नोंनि बादि अन्थाइनि इन्जुरनि, बुङा आं नोंखौबो गैजाया होननानै। आं बायदि गोसोनि इन्जुर बुंनांगौआ बेनोल'मोन, नाथाय नों गोसोखौ अरायबो साजायनानै दोनो अन्थाइनि सायाव। आं नाथाय दोनो मोन्दांथिनि गोथारथि सिङाव। बुङाब्ला हामगौमोन नों बेनि थाखाय आंखौ धोरोम गैजारोङि नास्तिक होननानै। मानोना आंनि गोसोनि इन्जुराव आलायना दोनजानाय इसोरानो नोंनिबो इसोरमोन। नोङो बिखौ फुजिबोदों अराय गावनि लुबैनायखौ सुफुंनायनि थाखायल'। आं नाथाय अराय फुजिबोदों बयनिबो गावखौ गावनो नायनो हानाय आरो गावनि खुसिखौ गावनावनो नागिरना लानो हानायनि गोहो सोमजिहोखांनायनि थाखायल'। इसोरारि दैबाय जानाय मुवा नङा, बेखौ नोंबोथ' मिथिखागौमोन। थेवबोदि नोङो नेबाय थायो इसोरनि थान्दैफोरखौ लांगोना मोखाङाव, जाय थान्दैफोरा बेखौ फोसावोल' बोफ्ले बोफ्ले रानखाय सिखाय खालामनानै। फारागालाय बबेयावथो दंमोन, जाय फारागखौ लानानै जों अराय दान्थे बिदान्थे खालामलायो? बेयाव फाराग होननाय जेबोआनोथ' गैयामोन। बेखिनियानोसै। गोजोन्थों। अनित BBC।